बे अखाया मा जाथारखोलै आइने मानो हाला दे मोजांखौनो आंहा एम्बु बुथारनानै जानांगौमोन। थै फाग्लि हामा एम्बु बुथारना जालाबायबावनोसै दालाय नोङो सिगांनि बायदि सानदों। मा जालायखो आयै एम्बु जानाया गावबोसो गोथाव मोनो आंथ' बिराद मोजां मोनखाथारो आरो गोदोनिफ्राय नागिर जाखायो आं बेफोरखौ। होमबाबो हामा नोंलाय एम्बु बुथारबायनोसै दा एसे लाजिनांगौहाय मिन्थिबायना दा नोंहा बेफोरखौ समायला नङाना। आंना गन्थंआनोबा गैखाया माखौलाय लाजिबायनोसै आंलाय। ओरैनोबा गन्थंआनो खानजिदिखा आंना। लाजिनाय होननायखौ गोदोनो बावगारबायलां आयै बहाबा दोनथ'ना फैबाय दा गैला बेफोर आंनाव। होमबाबो नोंनि नोंखुनजोआ मा सानगोन आइ नोंनि अफिसार सारमोना मा सानगोन हा आरोथ' जावैसोआबो मा सानगोन दिनै बेफोरखौ एसे साननो नांगौ दा नोङो मिथिबायना आइ। बेखौदि मोजां रंजायो नोङो जे आं न'आव फैबाय थानो मोन्दों नोंसाजोनि आखाइनि साहा बानायनाय ओंखाम संनाय एखनबा मोनजाबावदों नों नङाबा आंनि पस्टिंआ जुदि डिउटिया गोजानाव जानायमोनबा दा खाथिनि थानायावनो खायसे आं न'आवबो फैनो चान्स मोन्दों दा। आंलाय माथो गाज्रि बुंखो बेफोरखौल' दामावसै आइ गोदोनि थङालि बाङालि खामानिफोरखौ मिथिबायना समायला आइ सना। माथो जाखोसै बेलाय जाग्राखौलाय बयबो जाखागोन ना आंल' थोरि ना जायो। खामानि मावनांगौ हाबाफारिखौ आंहा मावगोन जानायखौ जागोन आरो माथो। होमबाबो दे थाथ' आं एम्फौनो आदार हैग्रोनि। आरो नोंहाबो दा अमाया आदार हैना दोनहाय मिथिबायना जि देरदों अमाया दासो ओरैनो। जि जायोलै अमायाबो बाब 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 बाब। अमा बेदरखौलाय आं बेखौ जाखाथारगोनलै आयै दे। एबाराव जोंहा गथायै फाना ना गोदानानैसो फानगोन आंथ'। नोंना बारे र' देरगोबावथों अमाया दासो देरफुदों ओरैनो जि मोजांनो। आंहा दा दसथाना हाथायाव थांसैलै माबा माबि नांगौ जादों सब दखाननि नांगौफोरखौबो लाना होफैजोबखानोसै आं। दे ओमफ्राय नै आंनि खानाय खालारखौ एसे लाबोफाखादो खानाया एसे मोनहांदों ओरैनोबा जावैसोआ मा सानगोन बुरिबाय सानथारगोन ओरैनोबा। नोंलाय बैसो जाना बुरिया मा जानो देनाय आयै सिख्ला नंबावदों नों गावखौनो। हाबाब आंहाबो पुलिस मेदामनि बिमा जाहैबाय एसेथ' देलाय मालाय थानांगोन ना आइ जावैसोआबो एसे माने बिखुनजोखौ समायनाय नुनाय नङाना देनांफोर खानाय मोनग्लुंजोबबा बुरैसो नुथारगोन माथो बैसो जाबाबो होनबाय आरो। लाबो खथ' मालाय बयहाबो बे खायसे खानायाव फोनै खालार फुनै लायो जि मोजां देलें नुबावोसो आंहाबो फुनगोनहाय। बे गद्रेज नामा बेखौनो लाबोहाय आइ मिथिबाय। बे गद्रेजखौलाय बोरै थिखोना लाबोनांगौ जाखो दे आङो थि दोनग्रासो दा बेलाय। मोजां बुंबा आरो मिना। दे जागोन दे बिमायाबो आंना देलायनो रोंसै आजिखालि थुनथुलिना मोजांसो आयै दानि जुगावलाय मा ने। दे होमबालाय लाबो थाब थांना फै नोंबो बारा गोबाव दाथा। लोगोफ्रासो दा जोंहा थांगोन दसे मा नांगौ लागोन मेथाइखौथ' गारखाया बेखौबो जाना फैगोन दे। आङो आबा ओजों माबानाव नोंगुमैनाव थांनो नागिरदों दा नोमथैजों आंजों थांनोसै। मानो बे गोरलै गोदानखौ नायनोसै जुदि बेनि थाखायबा थांनालै आयै मानो थांनांगौ। नङा आबा खालि बिनि थाखायल' नङा आं आबै मिलिसानि थाखायसो थांनो नागिरदों गोसोआनो एकदम मोजां मोनथारासै। गोदान आलासि फैदों होननाय लोगो लोगोनो गोसोखौनो खें खें मोनगासिनो आङो नोमथैयाबो बुंगासिनो बेखायनो नोमथैजों आंजों थांब्रबना फैनोसै नोमादैयाथ' थांनो सोलाबानो। मानो आयै बे गुमैनिफ्राय बे नानिखौ लाबोबानो जासैना बिसिनाव दोनबाय थायोलै आंथ' बाबायसैलै। जोंहानो रावबो गैखाया नानि थाबा बेसे मोजां मोनगौ आङो जोंनावनो थाथोंमोन ना जों फोरोंगोन ना। बुङो हायाबा बुङा नङा बुंबायानो थायो हनै नोंगुमैयानो मानिथाराबा मा खालामनो दे। दा जों बिदि सेख'नानैबो लाबोनो हाया मिथिबायना मालाय बेहा बिफा नालाय मोन्थाय दङ। अब्लाबो आङो बिनि हिन्जावखौ थिग मोनालै आयै बेखायनोसो बुंदों आङो जोंहा मिलिसाया खस्थ' मोननोबो हानाय ना आरो दाथ' आं बुंलासैलै। जेबो सानथ'नांला दे बांद्राय आबा आरो दाथ' माबा जावैसोआबो अनो होननाय खोनादोंना अनखायो बियो माथो बयबो बुङो आरो गावबोलाय बुंदोंना सोंनायाव। ओमफ्राय दाख्लै नुवाखै नोङो माबायदि गथ'आ मोखां सोम जाबाय थादों। लाबोनोलाय आंबो लुगैयो आबा माथो बुंबावनो बिफायानो हरथाराबा जोंखौसो रागा जोंलायलायो उल्थानो। मालाबाथ' आलासि जानो होनना लाबोनानै दोनहैफिनलासो आं गथ'खौ बाराखौबा। दे आबा बांद्राय बिदि सानथ'नांला दे जोंहा आबैया जेरावखि थाया खुसि थाबानोथ' जाबायना ओजोंबो बिफा दंखायो नालाय जेबो टेनसन गैथ'आ बायदि मोनदों आङो। दे होमबालाय आयै। औ आबा दे दा माबा ओंख्रि ओंखामा संखाबाय आङो खुरनानैल' जादो
नोमादैयाबो माबा बेदर संदोंनो दा एसे लायनानै जाफैबानो जाबाय आबा दे जागोन दे आयै आदायाथ' फैयाखैना दाबो ओमफ्राय मेहेर नोंदाया दङमोनथ' थांनाय सासेयासो फैयाखै नोंदा गेदेरा बाजैमोननाव दंहैयोदां ना आंबो थांफागौमोनलै बिदिबा थोद जाम्बा थांफाबाय थानो मोनो दाख्लैबो थांदों आरो बिदि सानफ्रामबो थांबाय थायो सोरबा बिबाजैनाव बिहामजोआनो जोंना फैखाबाय न'आवनो थाफैखासिगोन र' बावला देनां नोम्बाजैया फैथारबा रायलायबाय थाबानो जाबाय आरो दे थाथ'दो लेट जागोन आंहा जागोन दे आयै बाय औ आबा बाय मोजां थाथ' लेखाफ्रा मोजां फराय गथ' ओरैनो फनल' थुबाय थाना दे बुंबायानो थाखायो आं नोंखौ समाथ' थांबाय हालो दैलोनो नाथाय आंनि लाइफआथ' बेना मालाबाबो सोलायनायबो फैखाला नोंबोथ' आंनि बेसेबा गोजान थांबायना आंखौ हारसिं नागारनानै बेसेबा गोजानाव नोंथ' आंखौ गोसोबो खांला खोमादां गोसोखांब्लाबो आं बोरै मोनथिबावगोन दे आंनि संसारानो गेजेर ससेयाव आस'खान्दा जाबायब्ला थारैनो आं दाबो जोबोद गोसोखाङो नोंखौ I really miss you जेन थेन गावखौनो गाव मोजाङै सामलायनाथ' लाखिबाय आंनि आबानि थाखाय सासेखौथ' आं बेखौबो मोजां लामायाव लांनो हायासै नों आंखौ गाज्रि मोना बरसा मानोना आङो नों सासेखौ मोजां लामायाव लांनो हायासै नाथाय आंनि फिसालाखौ आङो माब्लाबाबो गाज्रि लामायाव आगान सुरहोआ बे आंनि बादा फिसाजोआ मानो बिदि खालामखो आं मिथिया आरोथ' जोंनि थाखाय बे थैबाय माब्लाबाबो आं बेखौ निमाहा होखाला मिथिगौना बरसा नोंनि फंबाया आंखौ जोबोद हेल्प खालामो माब्लाबा नांगौ समाव आंनि जोबोद मोजां लोगो जानानै थाबाय बियो आरो मोनसे गोरोन्थिया बेबो आंनि पापनि साजा बियो आंनि संसाराबो बिब्दि जानाय नङामोन आं सोरांखौ बिब्दि खालामामोनबा नाथाय थांखांनाय जाथायफोरखौलाय बोरै मोजां खालामफिननो हानो न' पापनि साजालाय साजा मोनखाबायानो आङो जानो हागौ बै समाव आं बुजिनायमोनबा दा आंनि लाइफआनो गुबुन जागौमोन सोरांनि लाइफआ गुबुन जागौमोन गासैबो गुबुन जागौमोन नाथाय आइनि थाखायनो जों गावस्रालांबाय I'm sorry सोरां आइनि खोथा लानानै आंबो आंनि लाइफखौनो बेफोरबायदि धंस खालामलांबायना नाथाय अब्लाबो आं खुसि थानो नाजाबायमोन बरसा बेखौबो नोजोर नांबाय दाथ' लासै लासै आंगोफ्रानो गोमालांजोब्बायना जानो हागौ बेनो खाफालसै आंनियाथ' आंनिमोन नाथाय जोंहा बाबु मेहेरखौबो मानो बिदि खालामखोबा आंनिफ्रायबो बांसिन आंनि दुखुखौ दोनथ'नानै बाबु मेहेरनि मोखांखौ नायब्लानो बोरैबा मोनजोबो आङो बेसेरा गथ'आ दानो बेफोरबायदि बैसोआवनो बेफोरबायदि सहायनांबाय बेसेबां खस्थ' मोनो आंबो मिथिगौ हे इसोर जोंहा बाबु मेहेरनि लाइफखौ सिगांनि बायदि मोजां खालामफिनदो मालायफोरा दुखुखौ नुयोना नुवा आं मिथिया नाथाय आं बोरैबा मोनजोबो थांनानैथ' दङ नाथाय अब्लाबो गोसोनि दुखुआ बै गाराया माब्लाबाबो थाङाथ' गथ'आ बेफोरबायदि सहायनांनाय नङामोन बिहामजोआबो मानो बिदि जाखोबा प्रब्लेम साला जोबनोनो रोंला लाइफनिफ्राय मा सानदोंमोन मा जाखो सब उल्था फुल्था जाजोब्बाय लाइफआनो बांद्राय गाज्रि नङा आंबो मोजां ना गोसोनिबो मोजांमोन आङो नाथाय बे माखासेया खायसेया माने बुजि मोनालै मानो बुजि मोना ओमफ्रायथ' थुनथुलि नोंखौ अरख्लाबनानै जागौ ना मा खालामगौमोन आङोलै नोंजे आंखौ गिनाय रखम खालामो ने थोद जाम्बि आंखौ गिनाङा रा सिङाव मोसा लख्रा नङाना आंबो बे हिनजावखौबो सासे बुजिनोनो एसे दिगदार मोनोलां ओरैबायदि ना जारलासोलै अके दसे सम एकदम खारबाय थानायानो आंनि दिनसै ने दासान्दिथ' खारथ'बावनाखैबो आङो नागेर बेबि नागेर आंखौ नागिरबायानो था नोङो बहाबा लोगो मोनफ्लांबायबाथ' लाकिनि थाखायबो लाकि गोसोआबो नोंखौ नायनो जाबाय थाखादोंना नुनोसो थांला फनाव नायाबानो फटकखौ नायाबानो उफाय गैलाना फैफिनगोन र' आङो र' एसे नेथ' खामानि एसे दंलै बसआ खिन्थादोंमोन र' फन खालामफिननांसिगोन लाकि खामानिया जाबायना जायाखै जागोन बस टेनसन लानाङा आरोथ' मोजाङै जोंनि रावबो मानसियानो हमजानो मोननाय नङा बेबायदि जाफेरदोंना आं थानायाव बस माब्लाबा खोनाफेरदों बेखायनोथ' नोंखौ बिराद ट्रास्ट खालामो आङो मानोना नोंखौबोथ' दासिमबो हमनो हायाखैना पुलिसा अब्लालाय माथो बस खामानिया जागोन बास नेनानैल' थाथ' आंनि फनखौ
नाथाय बिनि सिगां आं आइजों खेबसे लोगो हमनो थांग्रोगोन। नाथाय नोंथ' मिथिखायो बेयाव थांनाय मानि नोंनि थाखाय खाथ्रासो। लाकिया बेफोरबायदि खाथ्राखौ जेबो गिया बस। बेनिफ्राय नोंसोरबोथ' मिथिखायोना आइया आंनि अनगा आरो रावबोथ' गैलाना। आरे नाथाय जायखिजाया टेनसन लानाङा, आं खामानि जाबानो फन खालामगोन। जागोन दे होमबालाय। औ बस, बिनिफ्राय जाय न'आव आं दायो दङ बिसिनि मानसिफ्राबो जोबोद मोजां, आंखौबो हमनो हाखायाखै बिसोरबो। आं सोर आरो सोरनि मानसि बेखौ दासिमबो रावबो मोनथि मोनखायाखै, मानोना दासिमबो आं नर्मेल मानसि बायदिनो थाखादों। जागोन माय बय, बेखायनोथ' आं नोंखौ जोबोद फोथायखायोना। खामानि जाबा फन खालामबानो जाबाय। फैसाया खामानि जाबानो डाइरेक्ट नोंनि एकाउन्टाव थांगोन। थेंक्स बस। फैसानि थाखायनोथ' गासिबो खालामनो गोनां जायोना मानसिया। गुबुननि लाइफखौ आं मिथिया, नाथाय आंनि थाखाय फैसायानो बिराद इम्पर्टेन्ट जाना दोङो। माथो उन्दुनोसो ओंखारबायलै आंखौ। सानथिं सानला मा उन्दुनो ओंखारलाबायखोरा। मैयाबो मोजां उन्दुनाय जायासैना, बेखायनो बिदि जाथारबाय बियो। दाथ' हाथाय मानि फैबाबो उन्दुनोसो ओंखारबायना। आंनालाय लोगो माखासेया बहा थांजोबखोरा, माथो दखानावनो फैगोन होनदोंमोन बेहाय। आं दसे मायबा मा लाखो, गावस्रासो खारसावजोब्बाय बहाबा। फन खालामनि र' आं फाग्लिफोरखौ। आंखौ गालांना हारसिं गालांना थांबाथाय नोंसोरजों मालाबाबो फैखाला आङो। आइयाबो जात जात मा बिहरो, खानाय गोसोमनिनो खालार नांबावगोनो बेनो, बुरिनानै दासो थोद। बैसो जालायलांबाय गावना, गम मोनगोन ना मोनाखै बेलाय। आयु बेथिं थाना हमबावालै फनखौ, संखि नों एथ' बिदि जाथारबाय आरो। आयु नोंसोरखौ जमा लोगो मोनलाल' जादों आङो, सासे नायजोबगोन आं। दाथ' हमथारालै। र' दा लोगोनि फनखौ इगनर खालामलायदोंना, देनां ब्रेकआप जाबाथाय आंखौसो फन खालामग्रोखागोन नोंबो। बदला लागोनलै आं नोंसोरखौ र'। नाथाय आंना साना बिदि नंथारालै, डेन्जार। आं फन हरबोला गासिखौबो दोनथ'नानैबाबो हमखायो मालाय। बेफोरबायदिसो जानांगौ दा। जेन'बा लोगोबाबो बुंबाय आरो आङो। खायसे आंना लोगोफ्रानो बिराद थारलै, मानो बिदिथाय। खेनसे बैथिं नायबावनि आङो, ओमफ्रायथ' मोनबा मोनबाय, मोनाबा आंबो थांसैलै। हारसिंबाबो साहा पकरि लोंनानैसो थांबावगोन आं, बाद दे। बेथिफोर सालिफोर बहा थांजोबखो नोंसोरलाय, गवा। आंखौ हारसिं गालांनांगौबा फन हरबाबो हमबावाथ'। ओरैनोबा आंना दिनफोरानो मानसि गाज्रि होसोबबायनानै दिन थाङो, बेखायनो दसे लोगोफोरजों फैबाबो बिसोरबो बिदिना, बाबरे लेबेललै भाइ। दाबो मानसिखौनो दं मोनबाय थायोलै आङो, नोंनि जोबथा नेरसोन ना। बेखायनो बेयाव फैबा माब्लाबा गोजोन मोनखायो आङो। आरोथ' सम मोनायावबो थाफैबावोलै आङो। गोबां गोसोखांथि दङना, दासिमबो बावनोनो थाङाखैबा आङो। आयु हानै बाबु, सोर जाखो नों? आं दहायनिफ्राय नुदों, बेसेबा गोबावनिफ्राय नों बे न'खौ नायगासिनो जिरायना दङ। बेहायथ' रावबोआनो थाला। औ, मोनथिखायो आं रावबो थाला। हनै बेमाबो खालायलांबाय, न'आनो फोसाबग्राबो गैला मालाबो, मानसिबो थालाना। मानोथो फैखो नोंबाबो बेहाय? मादैया बे जायगायाव गोदान नामा? आङो माबा, आंनि आइ बिखुनजोनि न'आ बेहाय नालाय, जोंथ' टाउनावसो थायोमोन, बेखायनो दा बेयावनो थाफैथ'बाय आरो गामियाव। आंनि खोनानायावथ' बे न'नि मानसियाबो दा गैलाना रावबो। बिमा बिफा फिसाजो गासिबो थैजोब्बायनो। खाफाल गाज्रि न'खरहाय बेफोरबायदिनो, दुखुथिया न'खर जालांबाय। आद्रिनो फिसाजोखौथ' माने बिलाइ हरबायबो होननाय खोनादोंमोन, दाबा मारै बिदि गोमालांफिनखो, थैबायनो आरो। न'आव थांदो थां बाबु, रावखौबो लोगो मोननाय नंला नों बेहाय, मोदायफोरसो थालायलांसिगोनदां। नाङा दे, आं बेयावनो फैखायो। आयु रावबोआनो थाला, मानोलाय फैनांगौ दे बाबु, सोरखौ लोगो हमनो? गोसो जाबानो फैखायो आं बेवहाय। नाथाय मानो बाबु? दासो नों बुंदोंमोन ना मादै, बे न'खरा जोबोद दुखुथिया जालांबाय। आंबोथ' बे न'निनो मानसिना। मा? औ, मोनथिखायो आं बे न'आव दा रावबो गैला, थैनानै थांजोब्बाय। बिदिबा नोङो बाबु? औ, बे न'नि बिजामादैमोन आङो। नाथाय मा बुंबावनो ना, खाफाल गाज्रि।
ओरैबायदि सुनि हाब्बाय बे न'आव आंखौ नागारना गासिबो फारि फारि थांजोब्बाय आयु होमबा बे आकाशाव फैब्लानो आइजों थांग्रोनोसैलै आङो बोरो दे लोगोफ्रा अब्बा खारबारबायलै बिसोरो बेखायनोथ' आं आरे हो लक्ष्मण प्रसाद आयौ सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौ लोगो मोनखो दे नों दिनै बोरै बारग'बावगोनलै लक्ष्मण प्रसाद थुनथुलि नों औ थुनथुलि आङो आयौ बिदिबा नों आंखौ दिनै लांसिगोन जेलाव सोहैसिगोन लक्ष्मण चलो खेल खत्म बा आसोलखौ माथो लानानै बेरायखायो नामा नोङो याथ' आं दिनै डेट जाखाबाय नङाबा नोंजों लांजाखासिगोन आङो दिनै नों खारग'नायनि खुनु चान्स गैया मिथिदोंना लक्ष्मण बेनिफ्रायथ' रायलायनायखौथ' बाथो नोंखौथ' हजों लांनानैसो रायलायसिगोन आङो बुद्रु बुद्रु लांगोन आं नोंखौ दिनै मिथिबाय बा दमहोबाय नों आंखौ दमल' नङा थुनथुलिया रावखौबो ओरैनो दमहोआना नोंखौ लांमारगोन आङो दे होमबालाय इमि दसे फिसौखौ नायथावथाव थांब्रबना फैदो बेनोथ' जेरै नायना फैनोसै गोबावबो जाबायना बेखौ नुयिया आरोथ' फैनो सानबाबो गथ'आबो नै फैनोनो सोलाबा जोंबो थांबाय थानो हाया बिफायाथ' अनो होनना बुंदोंना दा बेखौनो नायथावथाव थांसै ओजों आरो गथ' सानै गोदान आलासिखौबो नायना फैनोसै गथ'फोरनिलाय माथो दाय नङा होमबा बेनोथ' ओमफ्रायो एसे मोजां बुजायना फैहाय जावैसोखौ आंहाबो आरो नै खामानियाव एसे बेस्थ' जाबायना दायो मिटिंबो दङ एकदम थाङाबाथ' जाथारनाय नङाहाय दे जेबो नङा जेरै आंबो हरखाब एसे गोसोखांब्रबबायना औ दे ओमफ्राय नै गाबोनहायसो जोंहा आइमोनाव थांनांगौ ज' बयखौबो लेंहरदों नायनोसै र' मा जायो जेरै आं बिदिबा थांग्रोनोसै दे औहाय र' सोराङाबो ओंखारदोंना ओंखाराखैथाय दहाय ओंखारबाय बुंदोंमोन ओमफ्राय नै फिसौजोनो आं गस्ला गांनै ना गांथामसो बायदोंमोनहाय दा फसायगोन ना फसाया जाखो आबैया ओमफ्राय हामगोन ना हामा बेबो मोनसे आरो जखाखौथ' आं मोजांखौनो लादोंमोन लानायालाय दे हामगोन बियो आरोथ' आं दाख्लै खिन्थाखादोंमोन ना जखाखौ औ हामाबा नोङो बुंबानो जाबाय फन खालामबानो जाबाय आं नांगौबा उनाव लाना सोलायना होफिनगोन गथ'खौनो लानानै जागोन दे दे होमबा ना जेरै औ दे इमि मोजां थांना फैदो दसे आरो नोंसोरथ' ओंखामसो जाबोखागोन दिनैथ' जावैसोनाव बुंनायाथ' बुंदोंमोन ओजों जावैसोआबो दहायनो फन खालामबावदोंमोन दे एसे जायोबा साना फैनोसै ओरैनो थांनायनि नामै दे बिदिबालाय ओमफ्राय बाबुआबो जोंहानावनो जाथोंसै दा जायख्लङा औ दे जेरै बेबो फन जाथारबायहाय गथ'आ दुस्थ'नो मालाबा बुंना होनाय बिमा बुंनायखौथ' मोजांखौनो खोनासङा मिथिबायना अख्रा दाना सेंग्रा देरनायखाय बुंनो हाला जेबो बिदिनोहाय गथ'फोरा सेंग्रा देरबालाय अबाव बिमा बिफा एथ' खस्थ'यै फेदेरबाबो फोलावबाबो गिदिर देरबा गावसोरखौनो एकदम रोंजोबखानाय बायदि मोनो आनलाय बिमा बिफा माबा मोनसे बुंब्लाबो मोजां बुंब्लाबो खोथा लाया उनावसो आरो फस्थायो जेन'बा गासैबोथ' नङा खायसे गथ'फ्रा आरो खायसेया हले बिमा बिफानि बिराद मोजां मानियो खोथाफोरखौ जेखौ दा खालामोनो खालामा आरो माखौबा मोजां बुजायबा लायो खायसे बिदिनो आरो जेबो नङा आखाइ मोनबायाबोथ' समान नङाना बेफोरबायदिनो जायो आरो मानसियाबो आयौ हाबाब संसार होनबाथाय बिराद मुस्किलहाय मोजां थानो हाबासो हाबाय हायाबाथ' गैया खायफाया बिदि प्रब्लेम जायो खायफाया बिदि जोबखाया माने बेखायनो सिख्ला समफोरावनो जि खालामनांगौ खालामखाजोबनांगौहाय उनावथ' आरो बेफोरनि थाखाय गावनि थाखायबो सम मोना ओरैबायदि होनबा गोदो आंबो बेसे इन्जय थायोमोन दालाय आरो बहा बै समफोरखौ गोसोखाङोबा रोमै रोमै मोनहरलायो दाना लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय लाइक होना होबानो जाबाय दे सनामोन आरो बिदिनो आरो कमेन्ट खालामनो मोजां मोनोबा कमेन्टबो खालामबानो जाबाय बिनिफ्रायथ' नोंथांमोना मिस खालामदोंना खालामाखैथाय जायखिया आंथ' जोबोद मिस खालामदोंमोन अब्लाबो आंना माने गोसोआ थिग नङामोन नालाय होनो हायासै लोगोफोर आबा साननोबो दसे थाना फन हरसै आं थाइजौफोरसो खाजि जानो लुगैबायहां बे इउटुबफ्राव जि जासोदों मालाय खायसे खायसे जोबोद ब्लग बानायसोदों माबा थाइजौ खाजिनो माबा थाइजौजों नानो हायै आंहाबो जानांसिगोनसो दा नै लोगो मिलायनाय मोनथ'वाखै आसारखौथ' खालामनांसिगोनानो आंहाबो नङाबा नै बारजोंसो सिरिजोबनोसै जोंना गैलानो थाइजौआनो ओरैबायदि सिरिजोब्बायसै एबाराव आफाया आगैमोननोल' लाबोलायबाय गस्लाखौ मिलिसानो मानो लाबोआखै दे आंनोबो नांगौमोन
ओमफ्राय आइया बुंदोंना बांद्राय आफाखौ बुंबाय थाबाबोथ' बे आंखौ रायगोनसैना। आंथ' एसेबां खामानि मावो थेवबो आइया आंखौ मानो अना दे? आंथ' आंनि आइ बायदिनो मोनोना, होमबाबो आइया आंखौ रायबाय थायो। बिमा खारनायनि फिसाल' होनबाय थायो आंखौ। आइ नों आंखौ मानो नागारनानै थांखो दे? आफायाबो आइनि खोथाखौसो खोनासंजोबो। मिलिसाखौ बेयाव अना रावबो बांद्राय। आरोथ' आगैमोनखौबोथ' आं अनोना, थेवबो आइया आंखौ रायबाय थायो। आगैमोनखौथ' आइया राया, बिसोरखौथ' अनो, आंखौ मानो अना? आंनि आइयाबोथ' आंखौ अनगौमोनथ', नाथाय बे आंखौ नागारनानै थांखो मानो? आं बे दख'नाखौ सुग्रोनोसै। आबैमोन फैगोन होनदोंमोन, दाबो फैयासै। नै नायदो नै आरो महारानिनि फिसाजोआ माबा मोनसे सानहाबलायबाय। आयै मा आयै आरो हा? नोंनि खामानि मावनाया मा जाखो? दिनैथ' नोंनि नोम्बैना नोंनि नोम्बौ सोरबा फैनो नागिरदो, बिसोरनि सिगाङाव माबा मोनसे बुंना आंखौ एरना होनांगौबा मोनगोन दे खिन्थु। आंथ' बिदिखौनो जेबो बुंफेरा आयै। बुङाथ' थिग दं, नाथाय खुनु भरोसा गैयाना। नोंबो आरो मा बुंनो आंखौ सैखाया ओरैनो। अनबाबो उना बेफोरबायदिखौ बुंथिनायावसो दं आरो। खोनासं, नोंनि नोम्बैया जोंहा नानि बाबुखौ बामदो। एसे खामानियाव बेस्थ' जानानै थानि आंबो। दा नोंनि खामानियाबो नोंहा फोजोबजोब। आंनि दख'ना गांनैसो दोङो, बेखौ एकदम सुनानै फोरानहैना दोनदो। ओमफ्राय आरो हाथायाव थादों, आंहा माबा माबि संनांसिगोनलाय आरो। आंथ' सुखांखासिगोनबो आयै, नै बाल्थिंनिसो दै खावबावबानो जासिगोन। औ दे। दा बेखौनो आंखौ खामानि मावसोहोदों होनना बुंदोलाय आरो नोंना। आंथ' बिदि बुङाखै आयै, आं जिखौ सुनो नागिरखादों माथो। आंनि गस्लाबो दं, नोंनि दख'नाखौबो सुनोसै। दहाय आङो साहा लोंनायखौबो सुनानै दोनबायथ'। आबैया सोंदोंमोन, ओमफ्राय आं बुंबायखि आंनो सुनसै होनना आबैया सुनो बुंदोंमोन नङाबा। बे नोंनि नोम्बाय बुरै फाग्लियालाय मा मोनथिगौ आरो। आंखौसो बुङोहाय बिबो। नोंनि थाखायनो रायजानांगौ जायो, आं बयजोंबो बुंजानांगौ जायो। अनबाबो अनजाया। हा नोंनो बेदरखौबोथ' होयोना आं। बेदर लाबो होन, मेथाइ लाबो होन, सबखौनो मोनजायो माथो मोनजाया नोंलाय? थेवबो आंखौ बानाय बुंनाङाहाय। दख'ना गांनै गांथाम मा सुनो होयो, बेखौनो नोंहा बुंथिंदोलाय। खबरदार खिन्थु। जागोन आयै, आं बुङाथ'। आंबो ओंखाम ओंख्रि एसे जानायनि। नोम्फाया दालि रुना होनो खिन्थादो। दायोबा आरो न'नि दाउखौबो आंनिखौसो सिथारलायनोसैलाय, नोंनि नोम्बै फैगोनखौनो। हाथारलाहां बे गथ'खौबो एकदम। बे बहाबा थांबासो सान्थि मोनसिगोन। हाबा जानायनि समबो जायाखै आरो। आं आंनि सासे आमाइजों रायलायदोंमोनहाय, माबा मोनसे प्लेन खालामनानै रायलायखादोंमोन। दाबा फनसो हरफिननांगौ, मा खालामनाय जायो बे गथ'खौ। बेखौ सहायनांबाय थागोन आं नङाबा। जेसेनो जाबाबो लोंबाबो गथ'आलाय गथ'खाना। मिजिंनि फिसाजो राव, मिजिङाबोथ' गारनाय नङा इमान माबायो गोरलैयै। आइनि दख'नायाबो गांनैल'खा सुनो होदोंमोन ना, आराम फोराननोसै सुखांबानो। आबै मिलिसा दख'ना सुदों जोंनि फिसौआ। बेबो मिजिंनि हिन्जावनि दख'नाखौ सुदों। आबै मिलिसा, आबै सना नों बेफोरखौ मा खालामदों? नों मानो दख'ना सुखो आबै? औ नोंनि नोमायालाय बोरो? आंनि फिसौखौ बेफोरबायदि गावनि गाननाय जि जोम दख'ना सुहोदों? उन्दै मानसिखौ गावनि बेफोरबायदि दख'ना सुयो नामाहाय? बोरो नोंनि नोमायालाय? दोन आबै सना, मा खालामदों बेफोरखौलाय? आरे आबै नोंसोरो आबौ। औ नोंनि आबैया फैबाय आबै। बेनिफ्रायथ' नोम्फाया बोरो? नोम्फाजों नोमाजों रायलायनि आङो। आंनि फिसौखौ लाखिनानै मा बेफोरबायदि मा खालामनो सानदों बेलाय? दिनैथ' मोजां रायलायलांनानैसो गारगोन र'। मिजिं जावैसो।